बिटिआरआ सौदियासिम हाफैलायबाय माने बारायनाया जाहैलायबाय आरो माला माला जाखो आं बेखौ मिथिला खिन्थु प्रमद बर' बिथां सारासो मिथिसिगौ दा थारैनो बाथ्राया सैथोना फैगौ बिटिसि इलेक्सन जानो गोनां इलेक्सननि थाखाय बुंलानाय बाथ्रा बिनि फोरमानखौ होनो थांगासिनो दं बे भिडिअनि गेजेरजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लि दाख्लि जे हाग्रामा महिलारि सारखौ लोमजानाय अबस्थायाव गाज्रि खोथा बुंदोंमोन ना बिनिनो फोरमान हिसाबै बिथांमोना सासे इएमजों बाहायजायो सालायजायो बेखौ फोरमान होदों आं नङा दै उनाव दसे उनाव खिथागासिनो दं आं लोगोसे आरोबाव बर्तमाननि गोदान राजखान्थि हान्जा एपिपि जोनोम जानायनि मेन रेसपन्सिबल सल रेसपन्सिबलआ जाहैबाय गबिन्द बसुमतारी सार फेरेंगा सार प्रमद बर' सार बिटिआर सरकार बेखौ आं बुङाखै सासे बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिया बुंदों नै माला मावखो बेथ' बिराद माने मिनिथावना खोथा माला माने सदियासिम माने बिटिसिआव हाबखो बा बिटिआर हाबखो सोर बुङा माला माने पार्लियामेन्टआव पास जाखो बेलाय माला गभर्नमेन्ट नटिफिकेशन ओंखार बेखौ खोन्थाथों गावसोर रायजोफोरनि सिगाङाव गभर्नमेन्ट नटिफिकेशन ओंखारागौ माने जोंलाय बोरै फोथायनो बिथाङा माला सोनो हाखो बिटिआरआव आरो बोरै सदियासिम सोनाय सिमा बारायनाय खोथा बुंलायखो बेथ' बिराद माने मिनिथावना जुदि सोदोंब्लाथ' पार्लियामेन्टआव बिल लाबोनांगोन ना आसाम केबिनेटआवबो पास जानांगोन बेयो दा ओरैनो बुंब्लाथ' जानाय नङा माने अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड नामनि जि मोनसे गोदान माने पलिटिकेल पार्टि जोनोम जाबाय बिटिसिआव बेनि सल रेसपन्सिबलआनो जाबाय दानि रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल गभर्नमेन्ट बुब्लियाथ' एक्चुअलि बियो मोनसे निउज चेनेलनि केरेक्टारिस्टखौ बिथांमोना लायाखै बिथांमोना पलिटिकेलि मटिभेटेड मोनसे चेनेल आरोखि आरो बिथांमोनखौ सानफ्रोमबो मटिभेशन खालामो मोनसे पलिटिकेल पार्टिया आरो बिथांमोनखौ सालायो सासे इएमआनो जों जोबोद इन्टारेस्ट जागोन दिनैनि भिडिअआ बेखायनो नोंथांमोनखौ आं मोनसे आरज जोबजासिम थाबाय थाबानो जाबाय स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं सदियासिम बारायलायबाय बिटिआरनि सिमाया दा खोथाया जाहैबाय जोबोद मिनिथाव बिनि सिगां मोनसे खोथाखौ आङो सावरायग्रोनो आखायाव लादों जे जोंहा बिटिआर एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्ट जाबाय बेनिफ्राय जोङो माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला जोंहा दा बिटिआरआव मा गैया एमपि सानै दं रायजो सभा लक सभा ट्रिपल इन्जिन सरकारजों एलायन्सआव दङ बिटिसिआव दङ स्टेटआव दङ सेन्ट्रेलाव दङ अमित शाहजों सिन्था बिटिआर गभर्नमेन्टआ दा बेवहाय माबा मोनसे नांगौ इउनिभार्सिटिनि प्रब्लेम्स बा माबा मोनसे स्कुल कलेजेसफ्रा प्रभिन्सियेलाइज जायैनि प्रब्लेम्स बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा जायैनि खोथाफ्राव जेंनाफ्राव जोङो खुनु आन्दलन खालामनांगौनि गोनांथियानो गैया थांनाय माखासे लागाथार समाव स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जाथारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामदों बेखौ जों बयबो नुदों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव लाइसाम लादु सिंखौ होखानायनि आन्दलन खालामदों बेखौ जों बयबो नुदों जोंनि फंबाय बिनानावमोना लोब लोब ओंखारलांदों जों मिथिगौ आरो नैबे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा जाफुङैखौ मिडियानि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा नारसिनबाय थायो नारसिननांगौनि मा गोनांथि दं ट्रिपल इन्जिन सरकारजों एलायन्सआव दंफाजोबो बिटिआर स्टेट आरो सेन्ट्रेलावबो आरो लोगोसे जोंहा सानै रोनगोरा नार्जारी सार जयन्त बसुमतारी सार रायजो सभा आरो लक सभानि एमपि दं मा सिन्था दं जोंलाय थेवब्लाबो दि मोनसेबो जाफुङाखै आरो आन्दलन खालामनो गोनां जादों बियो मा रायजो राजाफोर बियो मा एन्सारखौ जरुर लिरनानै हर लोगोसे प्रमद बर'आ फैगौ बिटिसि इलेक्सनखौ टारगेट खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे खोथा लानानै रायजोफोरखौ बुरखायबावदों जे थांनाय समाव वान भट वान जबखौ लानानै बिथांमोना हाबदोंमोन मोनदोंमोनबो नाथाय नैबे बर्तमान समाव जाबादि सालायनो मोननानै 5 बोसोर सालायनो मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ फोथायखेबस' खालामबाय वान भट वान जब केने जब मोनसेखौनो होनो हायाखिसै बेखौथ' रायजो राजाफ्रा आइ उइटनेस दं रोखा रोखा फोरमान दं दा बेजों हायैनि खायदा खालामनानै बिटिआरआ सदियासिम हाबबाय होननानै मोनसे
इलेक्शननि टारगेट खालामनानै बे खोथाखौ लानानै बुंगासिनो दं। बेसेबां मिनिथाव। थांनाय समाव सोसनजाबाय होननानै बुंनाय 60था गामियानो गुलाय गुजायसो जानानै दङ। ओरैबो जाया ओरैबो जाया, बबेजों थांगोन बबेजों थागोन नुवाखै होनबा निउस मिडियायाव नोंथांमोन रायजो राजाफोर। आरोलायनो सदियासिम थाल्ला रायजो राजाफोर। आरोबाव प्रमद बर' बिथांजों थगायजाबावनांगौनि गोनांथि गैला। लोगोसे बड'लेण्ड बुब्लिया सासे EMजों सालायजायो, बियो फोरमान जाबाय। बिथांमोना बे EM सारा जेखौ बुङो बेखौसो बिथांमोना लायो मावो। अब्ला रायजोनि मा फोसावगोन बेखौ नोंथांमोना लिरनानै हरदो। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, जोंहा NDPनिफ्राय गबिन्द बसुमतारी सार डिपुटि चिफ प्लास MLA CM सोलै डिपुटि CM, लोगोसे मस्ट पावारफुल EM हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी सार दङ, सावरायग्रा सायखं सारमोन दङ। अब्लाबो एक्स NDP आदामोननि इसुफोरखौ जेबो नायसनासै। रन्जन दैमारि सारा दाबो जेलावनो दं, माखासे केडार्सफ्रा एनायै नांनानै दं, जेलावनो दं, मावगोन मावगासिनो दंल' होनो दाबो जाया। रन्जन दैमारि सारनि नामखौथ' खुगायाव लाया। बाथ्राया मा? दा बेखायनो जों रायजो राजाफ्रा बुजियो, बयबो इन्टेलेक्सुयेलफ्राबो बुजियो, नंमारगौ बे गोदान राजखान्थि हान्जा APB अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बे जोनोम जानायनि सल रेसपन्सिबोला बिटिआर गभर्नमेन्ट। प्रमद बर' सार, रनजित सार, गबिन्द सार, सायखं सार, बिटिआर गभर्नमेन्टआनो बेनि सल रेसपन्सिबोल। आरो बे माखासे NDPनिफ्राय थांनाय मेन पदआव थानाय गबिन्द बसुमतारी सार, रनजित सारमोना नायसननांगौमोन। प्रमद बर' सार बिथांमोनानो सल रेसपन्सिबोल फर द फर्मेशन अफ निउ रिजनेल पलिटिकल पार्टी इन बिटिआर नेम APB अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। नङाबा मोनब्रै मोनबा रिजनेल पलिटिकल पार्टी जोनोम जानांगौनि गोनांथि गैयामोन। बिथांमोना नायसनो मोनब्ला बिथांमोनजोंनो खामानि मावगौमोन, बयबो खामानि मावगौमोन, मोजां मोनगौमोन। साबसिननिफ्राय हामसिन मावनायखौसो लुबैयो। नंगौना नङा रायजो राजाफोर? जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।